Này guys, eri mai gaयनो नागिरदों जोंहा eri mai गायनो नागिरदों नै guys eri mai गायनो eri mai खोथिया थांनाय नागोन नोंथांमोना दंनियाव खोथिया खोथियानो दा आलि दाउनि दा नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामनांगौ गाइस साबस्क्राइबबो खालामदो आरोना अननानै दिनैखौ गायनोसै ओरै गोलाव नायनोसै माबायदि जायो खेथिया नोंथांमोनाबो नुलांबाय थानो हागोन खेथिखौ माबायदि जायो आलि दाननायानो माने दै थाबथानायल' होदों आरोना माने ओरैनो सिख्लायदोंल' जानानै गायथाथा आलि दाननानै गायथाथा जाना होदों मा होनबावनो जोंहाना फार्स्ट गायनोबा देग्लाय होनदों जालांबाय थागोन मावबानो रोंलांगोन सबखौबो मावना नायनासो रोंलाङो दा फाथ' बाना आलि दाननायाव बेखिनिफ्राय ओरै सोलाबफिननांसिगोन ओरै दानो बेनिफ्राय जावनांगोन जोब्बाय दिनैनिया दसेया जोब्बाय होनदों दिनैनि दसेनियानो मेंलायबायलै थांला मेंनायखौ गोलोमलायजोब्बाय मायाव नोंलाय इयाव जाबाय दासो जोबदोंना आङो दासो जोबदों सिख्लाबाय एसे जाथारबाय दा मन्दिर खुलुमलांसै शिब फुजा गार'बिलियाव जोंनि मेंलाजोब्बाय दुगैनोसै आराम थांफिनबाय थ' गाइस जों दा मन्दिर खुलुमखानोसै Harian salah na gozo-gozo. Nawala gozo-gozo zazoba. Ora fata.
Mondir. Lihat sakit ini. Tergeser. Ala yang berang, putar ke jeruk sih, putar Hai. Mundi dong, mundi putar ke jeruk, nah. Genda? Apa kabar? Hah? Bukan ngana? Ini yang pada mondir tuh. Kasih apa? Besar jarak makan. Masuk ke sampai enggak bagian. Besar jarak. Anu ini video kecil. Foto. Obong apa? Obong. Kesana tadi. Obong. Kesana tadi nama. Oh guys, kisah jalan apa ya? Mau tangsi. Bye bye. Ini mau kini